हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय लोगोफोर नै दायो जों फुं समाव बेरायदों एखे थाजिम मोनथारदों मोनायाव अखा हानानै एसे थान्दा मोनबाय मैया ओरैबायदि सहायनो हायै गरममोन सहायनो हायैनि दैफ्रावनो बारसोमलाबायनानै थानांदों जाम्फै केनेल बहाबा नै दिनै एसे थान्दा जादों आरो बिराद मोजां थान्दा मोनदों दा ओंखायनो नै फुं समाव एसे थाबायग्लांफैबाय ओमफ्राय आंजों लोगोसे दं नै बागिनफोर दं नै सानै खावब्ला सिबला गोजा मानसिफ्रा लामा सेर सेर औवा बिराद मोजां नुयो नै ओरैजाय माइ गायदों नै मोसौजों हालेवनाय गोदोनि बायदि माबा मोनलायलायथारदों मोसौजों हालेवनाय होननाय बुस्थुआनो गैलामोन बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों माथारियाव थांनानै बेरायनानै फैसै माथारियाव दसे थांसै मानसिनि खिम नांफैबायलै सोरबा खिनानै दोनदों खाथियाव दोनदो बन्द' खालामनांसिगोन र' दसे नैबेथिं ओरै सेर सेर माने सावथालफोर गोजा आरो बे बै नुहुरनायाबो बिसिनि न' ओमफ्राय नैबावहाय मोनसे केनेल दं नै बे केनेलावनो गरमा धैर्य जाबाथाय धैर्य खालामनो हानाय माबा गैलाबाथाय बेयावनो मानसिफोरा बारसोमनानै दुगैफैजोबो गरमा बारा जाबाथाय नैबे केनेल दङ ओरैजाय दा दैया एसे खम माने सुइस गेट दं नालाय खाथियावनो दा बे सुइस गेटखौ होथेनानै दोनोबा दैया फिसा फैयो आरो दा देखायगोन आङो र' आं थांगासिनो दं सुइस गेटसिम दैया बबेनिफ्राय लाबोदों बेजों फाखन जालायलायदों बिथिं रिं दं थारमाने सुङा दं ओरै माइ गायनो दुब्लियाव दै लाङो आरो बेजों बैथिं माइयाबो गायजोब्बाय माखासेफ्रा बे जायफ्रा दै लांनो रोङाखै बिसोरो गायनो मोनाखै आरो गोरानैनो दं बबेबा जायगाथिं बे केनेल सहै जायगाफ्राव नै माइया गायजोब्बाय सोमखांजोब्बाय आरो दा नै जों दायो सुइस गेट मोनथारसिगोन थाबायबोगासिनो दं आरो बिराद मानसिफ्रा माने बेवहाय फुं समाव जों लेट जाबाय फुं समाव मर्निं वाक खालामफैयो आरो ओमफ्राय बेयाव गोबाव जिरायनानै थाङो आरो ओमफ्राय बेलासियावबो बिदिनो खालामो बेलासियावबो माने इभिनिं वाक खालामनानै बेवहायनो दुगैनानैबो थाङो सोरबा खारदावनानै बेवहायनो दुगैफैयो आरो फुङावबो बिदिनो खारबोयो आरो खारबोनानै आराम रेस्ट लानानै थांनानै न'आव थाङो आरो नै बे दैयावनो दुगैफैयो नै मोनफैथारबाय जोङो दा बे दैयाव दुगैफैयो आरो गरम बारा जाबा आरो बेयावनो गोबां मानसिफ्रा एक्सारसाइस खालामफैनानै माने दुगैनानै थाङो आरो नै बेवहाय माने स्टेप दंखायो बे स्टेपजों ओंखारनानै आराम दुगैनानै थाङो नै बे स्टेपआ नै मोनफैबाय जोङो दा ओमफ्राय दैया नै बेवहाय नाबो बिराद मोनसोगारो थारमाने बै नाथुर जुनाया फिसा नाथुरा बेखौ नाथुर जुनाय ना मा होनो बेखौ बिराद मोनो आरो बिथिं ना नैबेलाय बेनो मेन फैग्रा लामाया ओमफ्राय बैथिंजाहाय मोनसे दालां दङ नै बैरालि दालां होनो बेखौ बैरालि बेयो मेन रडथार आरो नेसनेल हाइवे माबानिफ्राय फैयो बियो बेंगलनिफ्राय फैग्रा नै बेनो गेटआ नै सुइस गेटआ नै बा माथो हाग्रा गोजालै बेयाव बेनि हाग्रा र' खनसे माबाजों हबानो टेन्टा मोनगोन नाया बिराद बेयावनो हमनानै थाङो आरो ना जानो गोसोबा मानसिफ्रा बेयावनो हमो बिराद ना मोनो हनै ओइलायनो माबा ना गोलावथारलै बाहाय खनसे खबाइ लानानै हमहैबानो बोथिबासो मोनखागोन बिराद ना मोनो आरो बेयावहाय बेजों दैखौ माने एसेल' जेरै हगार हरदों आरो बैथिंजाय लांदों दानस्लाय हरनानै बेवहाय दाहानो दसे नेबाय थाबानो ना बारलाबायनाय नुगोन आरो दावखोयो नाया दावखोयो आरो ओमफ्राय बैजों
बारन बोनायफ्राबो बारलाबायो आरो सोरबा सोरबा बोरसि लानानैबो बोनफैयो मा ना होनोमोनलाय खांखिलासो ना मासो ना थुरि बायदि गिदिर गिदिर मोनो आरो बोननानै बोरसिजों बोनफैयो। दा फुं समाव गैला थांग'जोब्बाय जोङो लेट जाबाय नालाय दा जोङो बिराद लेट फैदों सान्दुं ओंखारलायबाय ओंखायनो रावबो गैला आरो बेवहायनो सोरबा सोरबा बिराद ब्यामबो खालामफैयो बेरायफैयो ना हमफैयो बेलासियावसो बांसिन हमफैयो आरो नाखौ दा फुं समाव बारा नागिरफैया दा गायनाय फुनायबो दिन नालाय दा गायनाय फुनाय दिनखाय मानसिफ्रा बारा बेवहाय फैयाखै आरो नङाबा बिराद ना हमफैयो खेवालि जे लानानै बेनिफ्राय सोरबा बोरसि लानानै सोरबा जेजों बोरैबा आजावनानै नाथुर जुनायखौ बिराद बुरजा बुरजा हमनानै फोराननानै फानो आरो बेयावनो जाय बाया बेनो नानि अभाब गैया आरो आं दायो गाहायाव ओंखारबोबाय लोगोफोर बिराद दावरावथार दैया ज्राव ज्रावनो बेयावनो ना हमनो फैयो आरो मानसिफ्रा नैबे दन्दरफ्राव बिराद ना हाबनानै थायो एब्रेनानै थायो आरो बेफोर माबायाव दन्दराव बेवहाय बोरसिजोंबो बोनो आरो मालाय ना मोनग्राफ्रा बेवहाय बोरसिजों बोननानै लाङो आरो नै नाया बेफ्रावनो थालाबायो आरो बे अन्थाइ दन्दराव हाबनानै थायो एखे खुसिया बायदि गोलाव गोलाव ना थुरि मोनसोगारो आरो बेयाव ना थुरिथ' नङा ना थुरि बायदिया ना मा होनोमोनलाय ना मा होनो खांखिलासो ना मा होनो खांखिलाथ' खुगा गोफाद गोफाद बेबो मोनो ना बामि सिन्थायनो मोनो मोनसे अन्थाइ बोखारहैबाय दा मासे बे अन्थाइखौनो बोखारलायबाय थायो आरो ना मोनो थारमाने एब्रेनानै थायो ना थुरि बिराद दङ आरो बेवहाय मोनसोगारो आं बे दै बोहैनायाव एसे थाबायनानै देखायनि बेयावनो नाया बारो आरो दावखोयो बिराद स्पिडबो दावखोयो बेयाव जमनानै हमोबालाय मोनो आरो नै आं थाबायनानै फैखांबाय बिराद मोजां मोनखायो आरो बेलासि सम आरो फुं समाव बेरायग्लांनानै बेवहाय टाइम पास खालामफैनो देहाखौ थाजिम मोनो आरो दायो जोङो थाबायखांबाय थांफिननोसै जाबाय टाइमाबो सान्दुङा ओंखारबोजोब्बाय नालाय दिनै एसे दोमैलु एसे गरम जादों बोथोरा दहायलाय बिराद थान्दामोन दा जोङो थांफिनसै आरो